हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनै धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोरनि इउटुबार पार्टी दङ। बेनिखायनो जों गावदां रेस्टुरेन्टआव मोनफैनानै नेथ'गासिनो दङ। लोगोफोरा दासिमबो सौफैजोबाखै। आंनि लोगो बिथां जेंगावजों आंजों। नोंथांमोनाथ' सिनायखायो जानांगौ बिथां जेंगावखौ। खोरोम Hey dosto. Ada action Baba, mana ringgalan na pidung nupai mas pidung mana? Ringgalan na pidung. Jenggau. Jenggau ku nordang jenggau. Jenggau, मा थाखो आरो नोङो? जोङो दिनै गासिबो धेमाजि डिस्ट्रिक्टनि इउटुब ब्लग बानायग्राफ्रा जोङो पिकनिक जाहैनो नागिरदों। नायदो सबबो नायो। दिमु प्लेसआव आरो जायगाया जोबोद मोजां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे बिथांनि रुमि बसुमतारिखौ साबस्क्राइब बानाय आंनियाव साफा खारेब आंनिसो खावना लांबाय बि नागिरबाय थादों माला लांनाय थाय प्लिज साफा खारेब माय इउटुब चेनेल आइखौ माबा मा दङ बिनि बायना लालायदोंमोन खोमसिसो नुदों माथो खोमसिसो नुदों एसे स्रां नुदों आं बानायनो दे जेंगावा मोसागासिनो दङ दे मोसा जेंगाव दसे मोसा दे दे इउटुबार पिकनिक जाफैनो नालाय रायजो नोंथांमोन दे मोजांथार नुगोना आयु आं मोसानो लुगैजोब्बाय बयबो गासिबो इउटुबार चेनेलखौ नोंथांमोना जाय बिथांमोना नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लागोन आरो शेयार खालामगोन आरो जोंनि दिनैनि मागो 1 तारिख मागो बिस्थिबार दानाव जों पिकनिक जानो फैदों धेमाजि डिस्ट्रिक्ट कुमार पिकनिकआव जों मोसासिगोन आरो आसा खालामो मोजां मोनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था नुलांबाय थागोन लेट्स गो फटक जामायगासिनो दङ इनो मालाय नोंथांमोन केमेरामेन आइनै खोरोमा Hi guys. Labada, continue. Bahasa langan baterai. Ini danban jabai. Ini channel ko subscribe kalamna ho support kalamna nabe. Hai. Support kalamna yang na dong. Belum bayar raja ningtangmon logoसे video hoyo sairi hoyo bodoni. Mago se tarik बिस्थिबार दिन माने शुक्रबार बे दिनाव जों गासै धेमाजि डिस्ट्रिक्टनि इउटुबारफोरा जोङो मोनसे पार्टी फिसा पार्टी पिकनिक जानो होननानै जोङो फैदों जोंनि प्लेसआ दिमु रिबा हाजो खाथियाव ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आरो लोगोसेयैनो नोंथांमोनाबो नै इसोरो लालायगासिनो आसा फारिबाय बापारे माने जमगासिनो दं नै फटक साफायनो थियारि जाजोबना दङ फटक साफायनो नै इसोरो मा जाखो जमा थाफैदो ओइ आरो मा जाखो फट' साफायग्रे फटाफट जियान बारखादना बारा Oi, मा जादों नोंना जेंगाव मबाइला नाम्बार साम्बारसो ओंखारलायलांबाय हनै दारि सारिसो ओंखारलायलांबाय आरो मा जाखैलाय दे ओइ नै आबु सुनिता आरो आबु लिपिका सानैबो फैगासिनो Hey guys, please subscribe my YouTube channel. आबु लिपि दे आबु Happy Mag Bihu. Happy New Year hello दे Ai jeng gusung kan bagi Sama selfie lansai, balungsai. बेलुन Online mo nang susunan mo. Wah, udah nunggu sangat ini.
जोंना सुनिता बर' इउटुब चेनेलनि इबो बेथ' मा हाय लोगोफोर आंनि नामा जाबाय सुनिता बर' ओमफ्राय आंनि इउटुब चेनेल दङ ओमफ्राय चेनेलनि नामाबो जाबाय सुनिता बर' ओमफ्राय लोगोफोर जुदि आंनि चेनेलखौ दाबो नायाखैबा प्लिज नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे आंनि लोगो रुमि बसुमतारिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै थेंक इउ हाय हेपि निउ इयार आंनि मुङा लिपिका ब्रह्म गोबाङानो मिथिखायो जानांगौ आंखौहाय गोबाङानो सिनायखायो जानांगौ आंबो जास्ट रिसेन्टलि इउटुब चेनेल खुलिदों आरो दिनै नैबे पार्टियाव इउटुबार्स मिट होननानै जों मोनसे ओरैनो फिसा प्रग्राम लादों आरो दा आं बेयाव एसे टाइम मोननायखाय आंबो नुजाफैबाय आरो ओमफ्राय आंनि इउटुब चेनेला बांद्राय गोबाव जायाखै जास्ट 4 to 3 months जादों नाथाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आंनि इउटुब चेनेला जोबोद थाब ग्रथ जादों आरो मनिटाइजबो जाबाय फार्स्ट पेमेन्ट आंनाव फैखांबाय स' आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामगोन होननानै स' बाय बाय हेपि निउ इयार Abo. हेपि निउ इयार गोजोननाय थाबाय आब' थेंक इउ Happy New Year. ओमफ्राय नैबे आंनि बिनानाव रुमि बसुमतारिनि इउटुब चेनेलखौ जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो बेबो बहुत स्ट्रागल खालामगासिनो दं इउटुबाव ग्रथ लाबोनो थाखाय स' आसा खालामो नोंथांमोना एसे अननाय जासिहरगोन होननानै स' आगैनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ आब' हा जोंनि ब्लेक पार्टि सासेयाथ' सुगासिनो दङ जेंगावा जोंना जेंगावा बिराद कमिटि मानसिफ्रा गोजाबाय नामा लाइन जादों ग्रुपखौ लानोसै होनदों ओमफ्राय जानोसै जानो नङा मानो फैदों दे जालानो कमले थाबायना फै मबाइलजोंनो नै थियारि जाबाय आंगा मांगा गथ' गिदिर होननाय गथ' आंखौ मांगौ जाबाय खाथियाव फैनाङाखौ बुंदों खाथियाव फैनाङाखौ बुंदों नोंलाय मानो जेंगावलाय मानो खाथियाव फैदों जेंगाव खोरोमा माथो दासो फैबाय थाबाय थाबाय फैदो चेनेलनि बारा गोजान नङा ना खाथियावनो बेबि नोंना गारि गैया नामा आदा खोरोम लायला नै रावबो थांला मा होनबाय थादों खावै उदै रेजेरगोन मा होनदों ओइ बाइक खुरलाय हा स्कुटिखौ मा लायनो सोरबा गिनाय बिबेक लकासो सोलायनो खायदा आं लालायलायाखै Hey, dosto!